मिगिथ' नङा मिमि मालायफ्रा मिगि एवो आं मिमि एवनाय नायनोसै मिमि माबायदि जायो एवना जानाय नायनोसै ना होमबा थौ एवदिनि दानिया नै जा मिमि पेकेटआ मोनथामल' ओरैनो ट्राय नायनि जास्ट माबायदि जायो गाइखेरबो एसे होनाय नायनि सामब्राम गोरजा सामब्रामा रेडि जाबाय जा पेकेटनिफ्राय बख'नानै लाबाय थाव होबाय सामब्रामखौ होबाय फ्राय खालामबाय मिमिखौ होबाय मेगि नङा दै मिमिसो मिमि दै होबाय दैखौ इसे लाबबाव 여기서 감자 왜 타는 거 돌려가려면 돼. मोनबायानो मथा-मथि गाइखेर इसे होबाय मस्लाया
मोनबायानो मथा-मथि मोनबाय खांनोसै दाना मोनबाबो गोथाव जायो बरिया मालाबा ट्राय खालामना जालाय बरिया